सानदों आरो नैबे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय माइनावस्रि गुदि बर' थुनलाइ आफादा नैबे माइनावस्रि सेन्टाराव थानाय बिहुराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि 30 आरो 31 डिसेम्बराव बिथांमोना खुंफुंनो आखायाव लादों। बे खुंफुंनो आखायाव लानायाव बिथांमोना माबायदियै बेसेबांसो खामानि मावफुंनो हाखो आं बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन जे नोंथांमोना नैबे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे राङापारा हालामनि सिङाव थानाय नैबे माइनावस्रि गुदि बर' थुनलाइ आफादनि जिहेतु नोंथांमोना 50थि बोसोरसालियाजों लोगोसे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ खुंफुंनो लादों। बिनि सायाव दिनै बे खुंफुंगोन हाबाफारिया माबायदि बेसेबांसो आवगायखो? दिनै 2023 मायथाइनि डिसेम्बर दाननि 30 आरो 31 अक्ट'खालि जोंनि माइनावस्रि गुदि बर' थुनलाइ आफादा 50 बोसोर जानायलाय जोङो सनाथि मायथाइ फोरबो खुंनो थाखाय आखायाव लादों आरो लोगोसे बेजों जोंनि जिहेतु साब कमिटि बिथांमोना दिनै गावबा गाव खामानि मावगासिनो दङ। मानो होनब्ला समाबो गैला, बेखायनो दिनै गावबा गाव खामानिखौ बिथांमोना मावगासिनो गोसो मोदोम जिउ गारनानैब्लाबो हर सानब्लाबो मावगासिनो दङ। बे जोंनि सनाथि मायथाइ जितु माइनावस्रि गुदि बर' थुनलाइ आफादनि बेखौ मावफुंनो थाखाय जिहेतु नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों, बेयाव मा साजायनायनि गेजेरजों नोंथांमोना साजायगोन? बेयाव जोङो 50 बोसोर जाबाय नालाय जोंनि माइनावस्रि गुदि बर' थुनलाइ आफादा, बेवहाय जोंनि 50था जोंनि फिरफिला थागोन। बेखौ बिनि थाखाय बेयाव फिरफिलानि बिथि खालामदों आरो बे जाबाय जोंनि गाहाय पेन्डेल आरो बिनि बिथिं दङ स्टेज दङ आरो लोगोसे लांगोनाखौ गाहाय गेट बेखौ बानायगासिनो दङ साब कमिटिफ्रा। आरो लोगोसे जोंनि खाम्फा जितु 50 बोसोर जानाय लोगो लोगो जों मोनसे खाम्फा बानायदों। बे खाम्फायाबो दिनै जानो थांगासिनो, जाफुंलायबाय जाफैबाय, दा बेखौ मावगासिनो दङ बिथांमोना। बेयाव नैबे सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेयाव गेवलां मेलाव सोर आलासि बिथांमोना गाहाय जोङो जोंनि जितु सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय जितु गेवलां मेल, बेहाय जोङो MLA बिथांमोनखौ हांख्रायदों। जोंनि राङापारा समस्तिनि जितु MLA कृष्ण कमल ताती आरो बेजों लोगोसे धेकियाजुलि समस्तिनि अशक सिंहाल बिथांखौबो हांख्रायदों आरो लोगोसे जोङो तेजपुरनि जितु तेजपुर समस्तिनि MLA पृथ्वीराज राभा बेखौबो हांख्रायदों आरो जोंनि दुलाराय मिरु थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांखौबो हांख्रायदों आरो लोगोसे मिरु बजब आफादनि डक्टर अनजलि दैमारी बिथांखौबो हांख्रायदों आरो बिथांमोननि आफादगिरि बजबनि आफादगिरि रैमालि मुसाहारि बिथांखौबो हांख्रायदों आरो बिदिनो जोंनि जितु लकेलनि जितु धोरोम आफाद दङ, बायदि बायदि आफाद दं, बिथांखौ जों गासै हांख्राय जादों बे आफादजों जुथि फैनो थाखाय। दा रायजो राजाफोरखौ नोंथांमोना माबायदि हेफाजाब होनो खावलायगोन? दा रायजो राजायाथ' मानोना जोंनि बे माइनावस्रि दख'रा सिङाव थानाय गासै रायजो राजाफ्रा माने गासैबो माने जोंनि बे 50 जितु बोसोरारि थुनलाइ खुंनो थाखाय आखाइ लादों, बेखौ बिथांमोना दिनै एकदम जिउ दान होनानैब्लाबो जोंनि जितु मावनो गोनां खामानि बेखौ जाफुंनो थाखाय बिथाङा मदद होदों, रां बायदिसिना माबाफोराव मदद होदों आरो बिदिनो जों खुंफुंलांनो थाखाय आसा खालामदों रायजो राजानिफ्राय। जिहेतु जों मिथिगौ, जों नुनो मोनो, फ्राय जों नुनो मोनो जिहेतु गेवलां मेल जोबखांनायनि उनाव मोनसे हारिमु बिलिफां जायो। बेयाव हारिमु बिलिफाङा नोंथांमोननियाव थागोन ना थाया? बे हारिमु बिलिफाङाव दङ जोंहा। बेवहायबो जोङो सानै आर्टिस्ट लाबोनो सानदों आरो लोगोसे नबजित नार्जारी, लिटिल मा होनदोंमोन मास्टर नामा सिजन 5नि बिथाङाबो फैगोन 31 खालि। दा बिदिनो जों आरो जोंनि गामियारिफोराव मुसुरनाय बिथांमोनखौबो जों बेयाव हाबाफारि लानाय जादों। जिहेतु बर'आ मोनसे गाव आंगो हारिमु दंखायो, बेयाव नोंथांमोना माबायदि हारिमुखौ बाहागो होगोन? जों बेयाव हारिमु हिसाबै जोंनि कृष्टि आरो मेथाइ खननाय बिदिनो दङ आरो बिदिनो गोबां माबा दङ आरो बेयाव बिदिनो मेथाइ खननायनि अनगायैबो जाय माबाफोरबो मा होनदों मोसानाय मुसुरनाय गासैबो थाजोबगोन आरो बेयाव जोंनिया। नोंथाङा बेयाव माबायदि जाफुंगोन होननानै आसा खालामदों दा? बेयावथ' आंनि आसा बायदि बेयाव मोजाङै जाफुंलांगोन। मानो होनब्ला जोंनि जितु दुलाराय जोंनि माइनावस्रि गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गासै रायजोनिफ्राय जों मदद लानानैसो बेखौ खुंनाय जादों नालाय, बेखायनो बेखौ आं आसा खालामदों जे मोजाङै मोजां जाफुंलांगोन बे जोंनि 50थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनाया। जिहेतु गोबां रायजो राजाफ्रा नैबे माइनावस्रि आन्सलिकनि सिङाव बहुद गामिफ्रा दङ, दा बेयाव बेसेबांसो रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लाफैगोन होनना नोंथाङा फोथायदों? बेयाव मथा मथि
3निफ्राय 4 रोजासो बेयाव मानसिफोरा बाहागो लागोन होनना जों सानदों आरो जोंनि माइनस ओनसोलल' नङा बेयाव खाथि खाला थानाय राङापारा आनसलिक बेनिफ्राय कयलाजुला आनसलिक बिथांमोनाबो फैनायनि खौरां जों मोनदों बेनिखायनो बेहाय 3-4 रोजासो बेयाव मानसिया माने जमा जानायखौ जों नुनो मोनगोन आरो।